Lady. Hello guys, welcome back to my another video. Notama sabrang ko ba yung mas godan video ko borin tabay. So ang dinay na maba mana bungaigaw dong ara dayo shopping kamna pwedengman mabani mana winter ni ara winter ma shopping kamna pwedeng makase gorom gosलाफोर लागोन ओमफ्राय आं नोंथांमोननो दाहायो मा लागोन मा मागोन ओमफ्राय आं नोंथांमोननो देखायगोन स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो थोरे बेरेब्ला आंजों लोगोसे नै दायो जोङो बिशालाव हाबनोसै ओमफ्राय माबा माबि लानोसै मा लानाय जायो ओमफ्राय विन्टारनिल' नांखागौ नालाय बाखियालाय ड्रेसफ्रा दंजोबखायो दाबो जों मिस मिना ओमफ्राय आं ओमफ्राय मिस अनस्रिमै ओमफ्राय मेडामा दं आरो जों साब्रै फैदों ओमफ्राय र' दा नोंथांमोननो देखायगोन मिस मोना बिसोरो सिगां गोरबाय ओमफ्राय जों दायो नै जोंबो ओंखारलांसै नै बेखौ नायबाय आं माखौ लानांगौ शपिं खालामखांजोबनानै दायो डमिन'सआवहाय पिज्जा जानो फैबाय आरो जोङो क्या कर रहे हो मैडम what are you doing inside the Domino's lady foto dah अक्टूबर की पे में चलो बर्गर खा के आएंगे नॉन वेज वाला अक्टूबर की पे में चलो अक्टूबर में saya foto खेबनो आं र' मिसखौ मानो होनोबा जोङो दहाय डमिन'सआव जानानै थाबाय नोंथांमोना नुखाबायानो ओमफ्राय दायो जोङो माने अक्ट'बर केफेआव फैदों आरोना जानो आरोबाव चिकेन विंस दसे बेरायनानै फैबाय मिसनि मुलि लायबाय माबाय मायापुरियाव ओमफ्राय दायो जोङो चिकेन विंस अर्डार खालामबाय आरो जों मिस मिनाजों आंजों जागोन ओमफ्राय मिस मोना बिदिनो बेलेग जागोन आरो ओमफ्राय जों बेखौनो जासिगोन ओमफ्रायो जानानै थांनोसै ओमफ्राय जा मेंखाबाय दायो ओंखामबो उखैबाय ओमफ्राय जों बेखौनो जानानै थांनोसै आरो ओमफ्राय माने जोङो जानो ओमफ्राय ओरैनो बेरायनो ओरैनो शपिं खालामनो माखासे विन्टार क्लथ्सफोर बायनो होननानै फैनायमोन आरोना ओमफ्राय दायो माखासे शपिंआबो जाखांजोब्बाय ओमफ्राय शपिं खालामजोबखांनानै दायो जानो थाखाय रेडि आरोबाव सेकेन्ड टाइम ओमफ्राय जाय जाखांनानै जों थांसिगोन ओमफ्राय आं दा मा लाखो आं नोंथांमोना आं दा हस्टेलाव थांनानैसो देखायहैनोसै Hey guys, good morning and welcome back to my channel. So दिनैहाय माने आङो मैयाहाय जोङो मोनाफैखाबायमोन नालाय हस्टेलाव मोनफैनाया माने लामायाबो जोंना गोजान नालाय लामाया गाज्रिजोबसै ओमफ्राय अन्थाइ माने लामायानो दामफोर खारनानै एकदम गाज्रि जाजोब्बाय बेखायनो गाखोनो आरो सालायनो गारि सालायनो बिराद दिगदार जायो आरोना स' लामाया थाब सहैयोमोन खिन्थु दायो गोबावसिन लासै आरोना देर घन्टा लासै स' जोङो बिराद मोनाबोबाय मैयाहाय बेखायनो आङो मैया भिडिअखौ बनायासै ओमफ्राय दिनैहाय बनायनो सानबाय आङो बनायबाय आरो माने नोंथांमोना आङो देखायनो सानबाय आं मा लाबोदों ओमफ्राय इन्जय खालामबाय बिरादनो मैयाहाय लोगोफोरजों बेरायनानै गोजोननायानो आलादा रोखोमनि जाखायो नालाय नोंथांमोना मिथिखागौ ओमफ्राय मा जानो लुबैदोंमोन बेखौ जाहैबाय बेरायनायजों लोगोसे माखासे एसे एनै जोङो शपिं खालामबाय विन्टार क्लथ्सफोर बायबाय
ओमफ्राय आङो इसेबां लाबोआखै आङो बेखौनो आं जा लाबोदों आं बेखौनो नोंथांमोननो देखायगोन स' नोंथांमोना नायलांबाय थादो नै बेयो गरम गस्ला आं नोंथांमोननो गाननानै देखायनो मोनसे मोनसे दे माने बिनि प्राइसआ 299 आरो 299 रुपिस ओमफ्राय बे गुदुंखा बेबो ओमफ्राय बेयो मोजांथार आंखौ मोजां मोनदों माने बेयो जा गुदुं आरोना बे बिराद गोजांनायाव आराम मोजां जागोन बे गानो बेजों बांद्राय मिलायाखै बेजों होमब्लाबो गानजायो नोंथांमोना माबायदि मोनदों खोन्थाहरदो आंनो कमेन्टआव आंहाबो मोजां मोनदों बियो 299 ओमफ्राय बियो 399 रुपिस दाम खम खमनिसो मोनसेया बे नै ब्लेक कालार बियो मोजाङानो बेबो माजों मिलायसिनदों बेयो माने आं मोनसे सुइटार दंगौमोन आरो ओरैनो सुइटार माने ओरैनो कट टाइप आरो बेखौबो लाबोदोंमोन आं ओमफ्राय माबा जोंना मैयाहाय मोनाबोनानै मिसा गानलांथ'बाय आरोना बेखौ डाइरेक्ट लामानिफ्राय गानबोनांबाय बेखौनो जोंनि गुदुं गस्ला लांफायाखै नालाय अबेजों मिलायसिनदों बेयो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो आंनो ओमफ्राय बेनोसै बेल' आंना लाबोनाया विन्टारनि शपिंआ उनाव खालामबावनोसै बै पिंक कालार लंपेन्टजों ना बे ब्लेक कालारजों मिलायदों कमेन्टआव खोन्थाहरदो ओमफ्राय आं बेखौ मोजां मोनदों आरोना मोनसे कटखौ मिसा गानलांथ'दों आरोना न'आवहाय मैयाहाय मोनाबोबायमोन नालाय ओमफ्राय मोनाबोनायखायनो लामायावहायनो बेखौहाय गानहोथ'होबाय ओमफ्राय बेयो डाइरेक्ट न'सिम गानलांथ'बाय आरो ओमफ्राय उनाव आं गानबा नोंथांमोना आं देखायगोन आरो बेजों लोगोसे नै बेखौबो लाबोदों ओमफ्राय लसुना बेखौ फुनफेराखै अब्लाबो फुनायना नायनायसै माबायदि बेनोसै आरो आंनि शपिंआ मैयानि शपिंआ ओमफ्राय अबेखौ साबसिन मोनदों नोंथांमोना आङो कमेन्टआव खोन्थाहरदो स' थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय आरो नोंथांमोना जुदि आंनि दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै होनो बावनाङा स' तक नेक्स्ट भिडिअ आरोबाव लोगो मोनबावसिगोन स' बाय बाय टेक केयार एन्ड लाभ इउ अल Have a nice day.